9 मार्च बे जाबाय मोनसे हादर गेजेरारि आइजो सान। बे सानखौ उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद आरो आइजो जथाय आफादा अरां हालामाव थानाय अरां गुदि बर' थुनलाइ आफादनि रंजासालियाव बेखौ खुंफुंदों। बे हाबाफारिया जोबोद मोजाङै जादों होननानै आं बुंगोन आरो बे साननि गेजेरजों सारा बुहुमाव थानाय आइजोफोर आरो लोगोसे बर'फोरनि गेजेराव जायफोर आइजोफोर दङ बिथांमोना बे आइजोफोरनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ लानानै बिथांमोना माने सांग्रांथि बिथांमोना लानो हागोन आरो आइजोफोरनि जि मोन्थाय बे मोन्थायनि सोमोन्दै बिथांमोना मिथिगोन जे बिथांमोना मा मोन्थाय दङ आरो जों दिनै बुंनांगोन जे जोंनि बर'फोरनि आइजोफ्राबो बुहुमाव थानाय आइजोफोरजों लोगोसे समानै आवगायनो हायाखैब्लाबो दिनै जोंनि आइजोफ्राबो उन जानानै थायाखै। सोलोंथायावनो जा रांखान्थि बिथिङावनो जा राजखान्थि बिथिङावनो जा बा समाजखान्थि बिथिङावनो जा गासैबो बिथिङावनो जोंनि आइजोफ्राबो समानै आवगायनायखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो दिनैनि बे मोनसे ओंथि गोनां सानाव आं बिसेसकै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि हिसाबै बाहागो लानो मोननानै गावखौनो रंजानाय मोन्दों। I'd like to welcome and introduce Mr. Shahbaz. थांनाय नैबे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव गाहायै बर'फोरनि जि बिग्रायारि हान्जा गाहायै मोनब्रै NDBनि हान्जा आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आसाम सरकार भारत सरकार आरो UBPOजों जि मोनसे गोरोबथा जालांबाय बे गोरोबथाया जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि गोरोबथा आरो बेनि गेजेरजों मोननो हानाय जि BTR बे BTRआ जोंनि थाखाय मोनसे मोजां मोनसे एरेन्जमेन्ट होननानै जों बयबो बरायदों। बिसेसकै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेखौ जों आगोलावनो बरायखादों आरो बे BTRआव थानाय माखासे जि दफाफोरनि गेजेराव जों दिनै मोननो हादों जे बर'फोरनि थाखाय आसामनि सोलोंथायारि बिथिङाव बिसेसकै आलादा सोलोंथायारि बिथोनख' बे बिथोनख'नि थाखाय थांनाय 6 मार्च खालि मोनसे आसाम एसेम्ब्लियाव जोंनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बेखौ गनायथि होबाय एसेम्ब्लियाव बिथांमोना पास खालामबाय। बे जोंनि थाखाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि आरो बेजों लोगोसे जों दिनै मोननो हादों क'क्राझाराव थानाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज बिथांमोनाबो बे कलेजखौबो बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्राखौ बिथांमोना फोसावदों सरकारि खालामनायनि बाथ्राखौ फोसावदों। बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद मोजां माने हाबाफारि। जों दिनै बुंगोन जे गोदान दिल्लीयाव जालांनाय जि मोनसे गोरोबथा बे गोरोबथानि माने आखरे सुक्तिखौ माने पालन खालामनायनि मोनसे सिनखौ जों दिनै नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे BTRनि अनगायैबो BTRनि सिङाव थानाय जि बेनि अनगायैबो जे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल बे वेलफेयार काउन्सिलाबो जोंनि थाखाय एसेम्ब्लियाव पास जाबाय। बेबो जोंनि थाखाय जोबोद मोजां हाबाफारि। बेखायनो जों दिनै बुंगोन जे गोदान दिल्लीयाव जालांनाय जि मोनसे BTR गोरोबथा बे गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनाया इतिमध्य जाबाय आरो बेखौ मावफुंनो हायोब्ला बर'फोरनि गांनाय उखैनाया बेनि गेजेरजों गोबाङैनो जोबस्रांलांगोन। बेजों लोगोसे जोंहा गोबां माखासे दाबिफोर दंबावो जेरै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सरकारिकरन खालामजानांगौ। जों बेखौबो लुबैगोन आं दिनै बे साननि गेजेरजों बेखौबो बुंगोन जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा माने गासैबो जेसेबां दङ BTRल' नङा BTRनि बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि बर' बिजोंनि फरायसालि दं बेफोरो सरकारिकरन खालामजानांगौ आरो जेरावनोखि फोरोंगिरि गैयैखौबो फोरोंगिरि थिसननांगौ बिजाब मोनैखौ बिजाब मोनहोनांगौ बे सरकारनि दायित्व। जों मिजिंथिदों जे सरकारा बेफोर खामानिखौ लासै मावलांगोन आरो बेफोरखौ जोङो आसा खालामनो हायो जे बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों बर'फोरनि गोलाव समनि माखासे जायफोरनाखि दाबिफोर दंमोन जों जायखौनाखि हांख्रायबाय थादों बेफोरो लासै सुफुंजागोन। बेनि बेलायाव जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे जोङो जेब्लायबो सुबुंदारारि खान्थिखौ जोङो जोबोद मान होयो सनमान होयो। डेम'क्रेसि हादरनि सिङाव जों दङ। डेम'क्रेसिनि मोनसे गिदिरसिन बाहागोआ जाबाय बिसायख'थि आरो बे बिसायख'थिया BTCनि सिङाव जानो थांगासिनो दङ। बे समावहाय जोङो बर' थुनलाइ आफादनि जानानै जों मोनसेल' बाथ्रा खावलायगोन जे गासैबो राजखान्थि हान्जाफ्रा बेवहाय जिहेतु बाहागो लागोन जाहाथे जोंनि गेजेराव खौसेयैनो बेवहाय जों बाहागो लागोन। नांलाय खमलाय जानाय नङा बुलाय सोलाय जानाय नङा। थांखि नोजोरा गुबुन जानो हागौ मेनिफेस्ट'आ गुबुन जानो हागौ नाथाय सुबुंदारारि खान्थिनि सिङाव जि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिया गोजोन आरो खौसेनि गेजेरजों जालांगोन बेखौ जों मिजिंथिदों।